भिडिअ इनकामफोरा मोजां जायो आं दाउ बेदर संदों नै गोथाव जादों इउटुबनि मोनसे बाहागो आंखि बिराद दुगा दुगा दिन्थिबायना दोनो ओमफ्राय हिन्जावफोरनियावथ' नायखायोना ओरैबाबो जानाय लोंनाय खिनाय हासुनाय नोंबो रोङो आंबो रोङो आपनिखौ क्या फाराक पड़ता है हिन्जावबा जा दानो गागायनो खालामना नायनाय नों गावनो खालामनानै नाय साहस गोनां जानांगोन खिबु पाम्प होनायाव पुरा दंखायोना दै गोनां मा गोनां सक्तिशालि गोनां पुरा दारि गोनां खानाय गोनां बिदि जेरै आं बादि मा होनो अलसिया बे सिङाव साबनानै इदिट खालामनाय माबाफोराव वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल सुनो मनो गुलु पुलु चुपो चुपो तो नोंथांमोना मारै दं तो कैसे हो आप लोग तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदोनि चलिए शुरू करते हैं मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि इउटुब खालामनो नागिरदों आरो मा कन्टेन्ट खालामगोन मा होनो बेयाव इनकामा माबाव बांसिन जायो जेनेबा मा होनो इनभेस्ट खालामनाय जेनेबा गेमिंनि जेनेबा मानिबा नोङो टेक्न'लजिनि बिदिनियाव एसे माबा मोजां होननानै खोनादों आरो जेनेबा एसे मिथिनोबो मोनदों भिडिअ इनकामफोरा मोजां जायो भिउआनो खम जाथों नाथाय बेयाव इनकामा बारा आरो मा आरो सोरबा सानो दे बे जानाय लोंनाय बे जेनेबा आं दाउ बेदर संदों नै गोथाव जादों दाखालि आं भिडिअ होदों जेनेबा खोथा आरो बे नै जोबोर संनो रोंदों आं नै बोरै गाथाब जादों होननानै बे हिन्जावफोराथ' बारा मा होनो जानाय लोंनाय भिडिअफोरखौ खालामलायो मानि थाखाय खालामो बेबो इउटुबनि मोनसे बाहागो सोरबा माबा सानब्लाबायोना ओरैनो नोंखौ नुनानै मा खर'नि भिडिअ जाखोब्लाय जानाय लोंनायखौनो दुखायबाय थायो जानाय लोंनायखौनो दिन्थिबाय थायो मा खर'नि बिराद गागायबाय बिराद संनो रोङो मा बिराद गागायनिखि बिराद दुगा दिन्थिबायना दोननानै बिदि सानोना अच्छा हमको सिखा दिया है हम मालूम है तेरे बाप को मत सिखा बिदि नङा मानो थाखाय बिबो इउटुबनि मोनसे कन्टेन्ट बिखौ नोंसोर नाया था मानोना बिखौ खालामनानै मालाया मा बिदि खालामनानै अलप गिदिर केरेक्टारफोरा हिन्जावफोरनियावथ' नायखायोना ओरैबाबो बिसोर बेयाव फैसा मोनादों मालाया जों बुखिनानै थै बेबो मोनसे कन्टेन्ट नों नाया था खिन्थु ना बेबो मोनसे कन्टेन्ट जानाय लोंनाय खिनाय हासुनाय दिन्थिनो हायो होननाय बायदि जादों आरो मा बेबो मोनसे कन्टेन्ट जोंनि मोनसेयाथ' ओरैनो सोरबा ओरैनो बुखिलाबायो नामा जानायखौनो लोंनायखौनो बेबो मालाय बेयावनो बे फैसा मोनना कन्टेन्ट जायो मोनसे इसां बिखौनो दिन्थिनो दाउ बेदर संनाय नङाब्लाथ' सबबो रोंखायो ओरैनोबाबो संनो सब रोङाथे नोंबो रोङो आंबो रोङो जेनेबा खालि भिडिअखौ जानांगौ बिखौ होलाबायबाय नायलाबायबाय आपनिखौ क्या फाराक पड़ता है देना चाहिए दे दिया बिदि आरो मा खालि भिउल' फैनांगौ नाय ओरैबाबो हिन्जावफोरनिखौ नायखायो हौवाफोरनिखौ नायाब्लाबो दरखार सासे गोदान सासे इउटुबार बा हिन्जावबा जा दानो समझ रहे हो रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना बुंनो नांखागोन ना ओरैबाबो बिदिनो आरो मा जानाय लोंनायाबो मोनसे कन्टेन्ट बिखौ नोंबो हायोब्ला आरो जों ओरैनो मा जाखोथो बे बिदि भिडिअ सानोना नाय जों सासे इउटुबार जानो नांगौब्ला जोंहा लाजिनायाबो सोरबा ओरैनोथ' बिराद ओरैनो जालाबायो बिदि सानो नों गागायनो खालामना नायनाय नों गावनो खालामनानै नाय होमबासो मिथिगोन नों दम थानांगोन नोंहा एसे फेसखौ दिन्थिनो हानायनि सोरबाथ' फेसखौनो दिन्थिनो लाजियो नों ओरै बुंब्ला जागोन मोजां नों क्रिएटर जानो नांगौब्ला एसे मोजांनो क्रिएटर जानो जोंथ' जाखाया आरो आं फुरा नायजाखाया थेवबो एसे मोजां बुंना दर आं हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल के शक्ल का भड़वा साला आं मिथिनाय आरो जाय मोजां एसे क्रिएटर जेनेबा साहस गोनां जानांगोन दासान्दि आंबो जेसांखिनि भिडिअ खालामबायना दाबो आंबो लाजियो मा होनो गोबां मानसि थाब्ला एसे लाजिनाय मोनो दा नों मालायनिखौ ओरैनो जानला मोनला जायाफ्रा मा होनो मिनिलाय जोंनि मानसियाथ' ओरैनो पुरा दाबायनायाव खिबु पाम्प होनायाव पुरा दंखायोना ओरैनो मा खर'नि बिदि भिडिअ माबा लाजियाबो माबो बे लाजिनायानो मेन बेनिखायनो जों भिडिअ खालामनो हाया बेनो मेना दा नै बि बयसा मानो थाखाय बे गिदिर इउटुबार जानो हादों मालाय मानो थाखाय बे लाजिया बेनिखायनो इउटुबाव बेनि थाखायनोथ' फाग्लामि खालामो भिउ लानो थाखायनो भिउ लानांगौब्ला फाग्लामिबो खालामनो गोनां जायो एसे ओंखायनो निकल लौड़े पहली फुर्सत में निकल कोई जरूरत नहीं हिंदुस्तान को तेरी फाग्लामि खालामो जानो हागौ नाथाय बिसोरनि बेकग्राउन्डखौ थांनानै नायोब्लासो मिन्थियो बेसे मोजां नोङो इउटुबनि भिडिअनि थाखायसो बिसोर फाग्लामि खालामो ओंखायनो जों सानलाबायो मा ओरैनो फाग्ला रोनावलाबायनाय ओरैनो जायालै बेजों माजों होननानै बिदि एसे मा होनो उथिनो नागिरनायखौ सोरबा दाबायनासो दोनोलै
सायाफ्रामानो माफ्रामानो बिदि बुङोना एसे दाबाय दिदनियाव जोंनि मोनसेयाथ' बिदिनोखा आरो हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल डाइरेक्ट सोरबा रोंनानै फैखायो नामा उन्दैयाव सोरबा थाबायनो हाखादो जोनोम जानानै सोरबा माबानो हाखानाय नामा ना सोरबा मा होनो पुरा जोनोम जानाय लोगो लोगो पुरा एक्टर जाखाना फैगो बुरि गोनां मा गोनां सक्तिशाली गोनां पुरा दारि गोनां खानाय गोनां बिदि माबा पुरा दारि गोनां मा गोनां पुरा लेभेल जाना फैखादो नोंमा लंपेन्ट पुरा माबा गाननानै फैखादो नोंमा कहना क्या चाहते हो आरो नोंनोबो टाइम नांगोन एसे माबानो थाखाय नोंहाबो एसे माबानो गिदिर एसे जौगानो थाखाय नोंनोबो एसे माबा नांगोन ना टाइम नांगोन बिदिनो आरो खालि जोंहा टाइम गैया जेरै आं बादि मा होनो अलसिया बेबायदि जानो नाङा आरो मा आं खिन्थु ना बुंनानै एसे मोजां नाङो आरो मा मालायखौ आदेत होनायाव जेनेबा बुंनानै बोसोन मोजां मोनग्रा बिथिं आरो जेसांसोनि मिथियो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव एसे बुंबाय आरो मा आरो जों माबायदि माबाफोरखौ जोङो भिउआनो फैया मादि फैया आंनाबो आंनाथ' साखाया थेवबो सोरबाथ' बिसोरो बेबायदिनो माबा फैगोन जों कम्बल सिङाव साबनानै इदिट खालामनाय माबाफोराव जोंनि बे माबायाव जों थांदोंमोन गवालपारायाव जों बेयाव थांनानै बे फुजायाव थांदोंमोन बिदि राव होब्ला आरो सोर नायगोन बे भिडिअखौ सोर नायगोन ओरैबायदि भइस दाबिं होब्ला ना माबा आरो मा फेसफोरखौ दिन्थिनो पुरा लाजियो जोंना बिदिब्ला बांसिन भिडिअखौ नाया बिदि जायोना जोंनि इउटुबारफोरा बारायानो सोरबा लाजिनानै लाब गैया बे अपेन प्लेटफर्म जा गुसु बायदि खालामनो हायो थ' बेखिनियाथ' बिदिनो जाबाय थागोन बेखिनि आरो नोंथांमोननिबो एसे रायलायबाय नोंथांमोनजों दा मा बुङो आं बादि बेकार थानाय मानसिफोरनो बेखौनो बुखिबाय आरो एसे बुंलाबायबाय जा मिथियो बेखौनो रायलायबाय थ' दिनै भिडिअ बेखिनियानोसै जोबोर थाबैनो लोगो मोनसिगोन थेंक्स फर वाचिं लाभ इउ सुनु मुनु गुलु गुलु चुपु